खुलुमबाय। दिनैनि खन्थाइखौ जोबथेसालियाव जोबजानायफोरनि थाखाय बानायनाय जादों। बे खन्थाइखौ लिरदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी माखनागुरी गामिनि खोरोमदाव गयारिया। खन्थाइखौ फरायदों आं देरहासार इस्लारिया। खन्थाइनि मुं फानजारियाव। जों दाबो उदां जायाखै, जों दाबोनो उदां जायाखै, फानजारियाव जोबथेनानै दोनजानाय दाउ मैना। हाबिलास उदाङै बिरनो गांखं फुवारना, नागिरथिंनो आदार बिबारनि बिदै सोबनो। नाथाय बहा, साखाथि फाखाथि जेथिंबो मैहुरनि एम्बुस। खोनायोल' सोदोब उदांनि, नाथाय बोरो। माथो फानजारिनि सिङावनो गां बुब्राब बुब्राब गांखं रुबायलांबाय। गोजोन हर।